दैबानाजों लोमसाव जानांनाय सुबुंफोरनो रैखाथि बादायाव चिरां जिल्ला बिपिएफआ जाग्रा आदार आरो गुबुन मुवा बेसाद हैदों। चिरां जिल्लानि देवस्रि भिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियाव दैबानाजों लोमसाव जानांनानै गामिनिनो गुदि फरायसालियाव रैखाथि बादा खालामना थानांनाय गासै 66 नखरफोरनो 12 नं चिरां जिल्ला बिपिएफ आरो 14 नं चिरां दुवार ब्लक बिपिएफ दोलोआ सुलु लाहोयो। दुखु खस्थजों सैनांनाय रैखाथि बादायाव थानांनाय नखरफोरनो चिरां जिल्ला बिपिएफ दोलोनिफ्राय माइरं, दालि, थाव आरो मुलि बायदि बायदि जाग्रा मुवा बेसादफोरखौ राननानै होयो। लोगोसे बोसोरफ्रोमबो बे गामियाव सोमजिनाय दैबानाखौ होबथानायनि राहा लानो थाखाय बिपिएफनि दैदेनगिरि आरो गामिनि गामि गोराया सरकारनिसिम खावलायहरो। गिबियाव नोंथांमोननि चेनेलनिसिम गिबि जों चिरां दुवार ब्लकनि जानानै आङो गाहाम हामलायथि बावबाय आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैदों बे मोनसे प्राकृतिक दुर्जग दा बिनि गेजेराव आङो जायफ्रा एफेक्टेड जानाय फेमिलिफोर बिथांमोननि फेमिलिनिसिम दोलोनि जानानै गाहाम हामलायथि बावदों। बिसोरो खस्थजों बेहाय भुगिनानै दङ। दा जोङो फिसा मोनसे रिलिफ मेटेरियल्स ओरैनो लाबोदों, माइरं, मुलि, बिस्कुट, दैफोर एसे लाबोदों, दालिफोर, बेखिनिखौ जोङो सायज' खालामदों। बांसिनै आङो खावलायगोन दिनै जोंहा सरकार दं हिसाबै सरकारा जाहाथे अति शीघ्रे गोख्रैनो बेबस्था खालामो बे खस्थ' मोननाय नखरफोरनिसिम रिलिफ मेटेरियल्सफोर एसे होफैनांगौ आरो नायफैनांगौ आरो बेबस्था खालामनांगौ। आरो बे प्राकृतिक दुर्जगा जोङो मिथिगौ फैलायदोंमोन प्रेसिडेन्ट दानि हिमन्त बिश्व शर्मा सारा बेहाय नायनानै थांदों बियो। थार सत्तेयाव माने दासिमाव बेनि मोनसे गोजोर बेबस्था गैया। बेखायनो आसा खालामदों दानि सरकारा माबा मोनसे नायफैनानै बेखौ थिरांथा खालामनानै होगोन होननानै आङो आर'ज खालामदों। फ्राय बे जाबाय थायो दिनैसिमबो माबायाखै आरो राहा लानो आरो मा बुंबावनो सानो? बेखौनो आं खावलायगोन गोख्रोङै जाहाथे रुलिं सरकारा बेहाय आखाइ दं हिसाबै पावार दं हिसाबै स्टेट सरकारजों रायज्लायनानै बेखौ पार्मानेन्टलि सलुसन खालामनो बेबस्था लानांगौ होननानै आङो दाबिनाय थाबाय। बेसेबांसो फेमिलि दङ? दा मोनथिनायाव बहाय माखासेफ्रा थाफैजोबाखै, खिन्थु जायफोर थाफैदों बेयो 66 नखर बिदि दङ होननानै आङो खोनादों। इनक्लुडिं माने बाहाय आदिबासि फेमिलिफोरबो दङ 9 घरसो, बेखौ जोङो मिथिनो मोन्दों। ओंखायनो आं आसा खालामदों बे गासैबो फेमिलिफोरनि सायाव जाहाथे सरकारा नोजोर होयो बेखौनो आं खावलायबाय थाबाय। তাৰমানে আমাৰ ভূটানৰ বাৰণী পানীয়ে নামি আহি আমাৰ এই লাউখুংৰি এইটো গাঁৱত মানে যিখিনি ক্ষতিগ্ৰস্ত কৰিলে সম্পূৰ্ণ গাঁৱত যথেষ্ট ক্ষতিসাধন হৈছে। তাৰ ফলত সেই গাঁৱৰ গোটেইখিনি মানুহ আজি আহি এইখন ৰিলিফ কেম্পত আহি আশ্ৰয় লৈছে। আমি আমাৰ ফালৰ পৰা বিপিএফৰ ফালৰ পৰা যিখিনি পাৰোঁ খাদ্য অনুযায়ী আমি ইয়াতে চাউল, দালি, পানী, বিস্কুট, কিছু আমাৰ মেডিচিন সামগ্ৰী ইয়াতে যোগান ধৰাৰ ব্যৱস্থা আমি কৰিছোঁ। আমি আপোনালোকৰ এই মাধ্যমৰ জৰিয়তে আমি বৰ্তমান ৰুলিং চৰকাৰক আমি আহ্বান জনাম, যিহেতু ইয়াতে 4জন আমি দেখা পালোঁ 4জন গৰ্ভৱতী মহিলা আছে, প্ৰায় 100জনমান সৰু কেঁচুৱা বাচ্চা আছে, সৰু বাচ্চা আছে আৰু 200ৰ নিচিনা আমাৰ মেল ফিমেল আছে ইয়াতে। এই মানুহখিনিক যিহেতু গৰ্ভৱতী মহিলা আছে আৰু সৰু বাচ্চাৰ সংখ্যাটো বহুত যথেষ্ট, ইহঁতৰ হয়তো দুৰাৰোগ্য ৰোগত যাতে ইহঁতে নপৰে ইহঁতক চৰকাৰে অতি শীঘ্ৰে ব্যৱস্থা ল'ব লাগে আৰু অতি শীঘ্ৰে চৰকাৰে ইহঁতৰ ৰেচনৰ ব্যৱস্থা যাতে চৰকাৰীভাৱে কৰে তাৰ কাৰণে আমি আপোনালোকৰ জৰিয়তে আহ্বান জনালোঁ। যোৱা বছৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ইয়াতে আছিল, মানে ভালকৈ মানে কিবা ব্যৱস্থা লোৱা নাই, কি ক'ব বিচাৰে? এই ক্ষেত্ৰত আমি যিহেতু CM ছাৰে এইটো আহি ভালকৈ এইখিনি বস্তু পৰিদৰ্শন কৰি গৈছে, তো আজিও এইটো বছৰতো সেই একে দশাই হৈছে, যিহেতু পানীখিনি আহি মানুহখিনি আৰু মানে আশ্ৰয় ল'ব লগা হৈছে আশ্ৰয় শিবিৰত। তো আজি আপোনালোকৰ জৰিয়তে আমি এইখিনি আহ্বান জনাম, তেখেতে যিখিনি বান বা আমাৰ বাৰণী পানীখিনি আমাৰ এইটো এৰিয়াত নামি অহাত, আমাৰ এইখিনি এৰিয়াত এনে জেনেৰেলি পানী নহয়, ভূটানৰ পানীখিনি নামি অহাৰ কাৰণেহে আমাৰ ইয়াতে আমি দুৰ্যোগৰ মুখামুখি হ'বলগীয়া হৈছে। আপোনালোকৰ জৰিয়তে আমি আহ্বান জনাম, তেখেতে যিখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছে সেইখিনি অতি শীঘ্ৰে যাতে পালন কৰে এইখিনি আমি আহ্বান জনালোঁ। जोंनि नैबे लावख्रिगुरि ओरैनो दानि प्राकृतिक दैनि नाख्रेबनायाव
जि दिनै जोंहा BPF दोलोनिफ्राय माखासे जोंनो अनसुंथाइ जानाय खायद' होफैदों बेखौ जोङो खुब गोजोननाय मोनदों मानोना जोंनि नैबे गासै न'खर बायदि नाख्रेबनाय बा दैजों इनाय खालामजानायखौ सुफुंफैनायनि थाखाय दा जोंहा बेवहाय गोजोननाय दं आरो आसा खालामो जोङो बेबायदिनो जाहाथे फैबाय थानाय समाव बे नुजाथिनाय अलखदफोर जायोबा बेबायदिनो फैनानै जों रायजो राजाफोरखौ अनफैगोन आं बेखिनिखौ खावलायहरबावदों मानोना जोङो गामियारि हिसाबै गुबुन माखासे सोरबायदिखौ आथिं हमैबा जोङो मोनथिस्लाबनो मोना बेनिखायनो जोङो बेफोरबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा गामि एरियानि गेजेरजों खोनाहैनाय लोगो लोगो बेफोरबायदि अनसुंथाइ फैयोबा जोङो गामियारि रायजो राजाफ्रा आइ आफाफ्रा बयबो गोजोननाय मोनो आङो सरकारनिसिम बे प्रब्लेमखौ जोबथाय होनो मा खावलायहरनो सानो सोलिफु सरकारसिम जोंथ' सरकार बिथिंखौ जोङो खावलायहरो मानोना जोंहा दिनैसिम नैबे दैजों जोङो नासयजानाय बा सिख्रेबजानाया जोङो रानिं बोसोरबा जाबाय दाजों बे रानिं बोसोरबा जानायनिफ्राय जोङो हायोबा उदाङाव जोंनो थानो लुगैदों दा उदांखौ माब्रैबा खालामना होगोन सरकार बिथिङा जोङो बेखौ आसा खालामो अरायबो माने सरकारा जाय सरकाराव दङ बा रलिं सरकाराव थादों बा गुबुन गुबुन माबाफ्राव दङ गासै जयै जोंनि नैबे नाख्रेबजानाय दैखौ जाहाथे अननायनि गेजेरजों प्रटेक्टनि राहा लायोबा जों मोजां मोनगौ आरो सरकारनिफ्राय मा सुबिदा मोनगोन सरकारनिफ्राय जोङो नैबे दानि थानायाव जोङो फार्स्ट हिसाबै जोङो सार्केलनिफ्राय जोङो एसे जानाय लोंनायखौ जों मोनबाय दा गुबुन डिपार्टमेन्टफोरनिफ्राय मोनथ'वाखै पाब्लिकनिफ्राय दै लाबोना होफैथ'बाय आरो बिनिफ्राय बिजेपि सरकारनिफ्राय बिदिनो बिथांमोनहाबो ओरैनो नायफैनायजों लोगोसे दै एरि लाबोग्रोदों एसे बिस्कुट बिला लाबोग्रोदों दा बिथांमोनहा होलांदों जोङो फैफिनगोन माने जोङो बेखौ ओरैनो नायफैग्रोदोंल' दा माला फैफिनगोन बे बिथांमोननि साननाय जोङो दा बेखौ बुंथ'नो हाया जायखिया बिथांमोनहा बेखौ आसा होलांदों आरो 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार